बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 26 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बाक्सानि रैदोम बर'नि मुं लाया इसोरनि जाय सानसेबो, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि इयुना नोंनि आखायाव, चिरांनि जालाव बसुमतारीनि सिमां आरो बिट्रा खुंगुर हाज'वारिनि फोथाय खेबस' खन्थाइया सेबखांजादों।